बड'लेण्ड बुब्लि पर्टेल निउस चेनेल 3 बोसोराव आगान होसिगोन। आं बिनि थाखाय बड'लेण्ड बुब्लि बे रादाबजों जायफोर रिपर्टिं एडिटर आरो बिनि बिगोमा बिथांमोननो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय हामग्लायथि होबाय आरो बिथांमोनखौ साबायखर जासिबाय जे बिथांमोना गोबां दुखु खस्थ' सहायनानै जायफोर बाथ्राखौ रायजोनो फोसावनो गोनां दङ बे बाथ्राफोरखौ बिथांमोना बे बोसोरथामाव फोसावबोबाय आरो मिजिंथिबाय उनावबो जोंनि ओनसोलनि खौरां रायजोनि खौरां रायजो राजानो एज ए मिडिया हिसाबै रल लानानै बिथांमोना मोजाङै फोसावबाय थागोन आं बेखौनो मिजिंथिबाय। हारि राव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।